Hello logoफोर, good morning nih mami. Diनै जोंहा आलासि फैगोननो. आलासिनो जोंहा ओंखाम ओंख्रि संनोसै होमबाना. औ माम संगोन माम. दिदिनि मामि फैगोननो. हाय लोगोफोर, दिनैनि vlogआ जाहैबाय जोंहा दिनै आलासि फैनो नागिरदों आरो. आलासिया बखालि गथ'नि बिमा फैगोननो, बिनानाव फैगोन, ओमफ्राय बिब' फैगोन नामाथाय. ओमफ्राय दिनै सानडे, बिफायाबो बाजाराव थाङाखै नालाय, बाजारावलायनो अफिसाव थाङाखै नालाय, ओमफ्राय दासो बाजार खालामना फैदों. ओंखायनो ओंखाम ओंख्रि संनोसै, जाहोहरनोसै. फैबा खैथासोआव फैगोनथाय? फिसाजो सासेया हाबा जानो गोनां ना, ओमफ्राय मा रायलायगोनथाय, माबा रायलायगोन, फैनो होनदों, फैसा लांफैगोनदां आरो होननानै हरखानांगौखौलाय ना. दे होमबा लोगोफोर, जोंहा ओंखाम ओंख्रि संनोसै ना मामि? थ' नायनि ओंखाम संग्रायाव मा जाना दं जोंहा. नै दिनैनि रबिबारनि बाजारा बख'नो मोनाखै. गाइखेर लाबोखाबाय माथो नोंना? ओमफ्राय फान्थावखौ एफा बुरजा लाबोनांगौ जाबाय? मानो? नोंलाय माब्लानिफ्राय माबा ना सावनानै जाग्रा जाखोलै बाबा? आयै ना मासेखौनो सावबाय नै. दे सावदो, ओमफ्राय अरखौबो गियो मानसिया, खाथियावबो थाङा. ना बाथा लाबोबाय? आया दाउबो दं, नायदो। सायगोन दे, नों सायखाङाबा गथ'आ आखाइ फारसे बोरै सायजानो? दे किए बात আছে আহিব না, আহিব কিয় বিশ্বাস নহ'ব? বাবাক কৈছে আহিব বোলে, কিয় ঠগাব? মা বোলে ফোন তোলা নাই, বিশ্বাসী নোহোৱা নাই বোলে, আহিব না নাহিব? যা মামি দে, এই যে সবেই দেখিছে, তোক সবেই দেখিছে চা। আয়ো ভাত ভাজি মই কৰিম, মই লৈ যা। बिमाया फैगोन ना फैया जाबाय आरो. थगायदां बियो, फनखौनो हमाखै, थगायदोंसो बे, जालायलायो आरो गथ'आ. फैगोन होनना बुंहरखानाय, फैखागोन बे रबिबार बारायाव. जेरावबो थाङा होनना मिथिखायोना, फैखायो बे बिदि समाव. मा? दिन जले राति जले सिनाखि लागे. मा फिथाइ बियो? फैलाबायबालाय जानोनो. रुनोसै अमाखौ. आयौ ओमफ्राय दानग्लिजोबनाय, रोंमाराखै नालाय, दासो नुदों लाइटआव. बाथामसो मोनजाजोबसिन खोमा अमाखौनो. बाथा एवनोसै, दाउ बेदर संनोसै. सारि गानबाय? सारि गानग्रासो जाबाय आं फिसाया. दख'ना गानग्रायानो. मामे ayo ale. ना एवगासिनो, माखासे एवखांबाय. दाउ बेदर एसे सामब्राम हाना लाखाबाय. नै बेयाव बानलु गोथांजों ओमफ्राय माबा सामब्राम गुफुरजों देनानै लाबाय. अमाया नै एसेल' अमायाबो. आलु बेयाव दोनाबाथाय आलुखौ सोरबा जानो हाजोबो, जोंनिथिं ना मा होनांगौ, अरख्लानानै दोनजोबो. ओमफ्राय बेखौथ' अरख्लानायखौथ' बादानो हो. बाबाया आलु लानानै गेलेनानै बबाव आलु दोनहैजोबो लांनानै. आंनि न'आव गासिबो समान, गासिबो आलासियानो समान. बिनि आंनि नोंनि होनलायनाय गैया जोंना. बेखायनो आङो बिनि बिमा, गथ'नि बिमा फैबाबो संनानै जाहोहरखायो. दुगा बुंनानै लानायनि राव नङा, बेफोर मोनसे पजिटिभ खोथा आरो पजिटिभ मोजां खोथा शेयार खालामनांगौ. जोंहा लाजिनांगौ गिनांगौ गैया. केने खाबा खाय बुस्थु गुटी के बुस्थु आनसे तुसा इला खाय गुटी तो खाय मिठाला जायोदां टेसा खाय बोले तरमुसर निसिना
হে কিবা বস্তু সবজি খালে ভালো হয় না রুমে ভালো হ্যাঁ মিঠা তো কইছে মিঠা ওই দিছেন এই মরছে না নাই চাও ওরা নাই না ছালপে রাখুন ছালের মই খাম দে মই এই গুটিটো থম মোরা নাই না এই গুটিটো থম এই গুটিটো থম বাবা গুটে বাবা ইমান মিঠাও নহয় দেখোন ভালে লাগে খাই ভালে লাগে उननानै लाखिबाय आं थाब जानायनि ओमफ्राय दा बिदिनो जब्ब होबाथाय जानो हानाय नङा थावआवसो एवनांगोन मोनामो नङाबा मोनसे अमा संसै मोनसे दाउ संसै बांद्राय एवबाबो दानो हासिगोन एसे खामफ्राम एवनोसै ओमफ्राय एवाबाबो बानलु गोथां मोनामनानै जानो बायो मा मोनबोखो डनाटनि थाखायनो ओंखाम होफ्लायबाय आंना बिराद मोजां कुक नङा आरो बिराद गोथाव संग्रा स्पेशल संग्रा ओमफ्राय नाथाय थेवब्लाबो सङो आरो एसे एनै जाथावथावखौ संनो रोंगौ आरो आलासि फैबासो गेसजोबो जा गेस्टिकनि मोननैखौ मानो लादोंथाय जोब्बासो बिहरो ओमफ्राय दा गन्थङाव हाबजोब्बाय आंना आं बिराद रागा जोङो बिदिबा संफ्राम बिदि दसे नेलायनांगौबा गेस मोनसेखौ सोना दोनखाबानो जायो एक मास से no साला कैसे एक मास से no बोलेगा केटार आनছিল कई आनছিল ना আজি কই তারিখ হল 16 17 কি বস্তু খা जोङो मानसियानो उदालगुरिनिसो नालाय ओमफ्राय सासेनियाबो गेस्टिंकि लेखाया माबा धेकियाजुलिनि आवगाय गाव फरायनायाव बानायनानै लानायनो ओमफ्राय ट्रेन्सफार खालामना लायाखै दा जोङो ब्लेकआवसो बायो आरो ओमफ्रायो गेस्टिंकि मोननै थाबाबो माबा गेसखौनो बिहरनानै दोनखाया जोब्बासो गोसोआव फैनो गाबोन होनैनो जेब्लायबो बिदिनो खनब्रै खनबा खैबारबा जाबाय बेबायदिया बिराद रागा जोंथावथाव ओमफ्राय बेबायदि समाव आलासि फैगोन माबा समाव जोबना होयो नाथायबा बे आदैया खुराया नांगौ होनबानो हर गेजेरबाबो होफैग्राखायसो होफैबाय नै दालिगावनिफ्राय सिबाया लेंहरनाय लोगो लोगोनो संफिनबाय दासो गेस सफैफिननानै बे साजा जाखाबाय ओंखाम संग्राफोरा जेरैबो टमेट' होगासिनो नैबे दाउआ ओमफ्राय अमायाथ' हाइजें बारा जाखानाङासो आं बिदि हाइजें होबाथाय जायो आंनो संबाय आंनो जानो जासिगोन दा भिडिअ मोजां मोनसै ओमफ्राय दा आलुखौ होनसै आलु गोरलैनो कालारा सोलायलायनाय एसे गोजा फ्राम जालायलायनाय मोननैखौबो आलासिफोरा बिराद फैबाय बारा जालायनोसै नैबेखौ सायनानै माबा सायखाबाय सुनानै ग्रेन्डाराव होनसै आङो मिक्साराव दोखो देनानैसो संगोन बेखौबो गोथाव मोनजायो नोंसोरबो संना जानायलाय नाजों ओमफ्राय फालेंखौ आं सिनाया बेयो गोदै फालें ना गोखै फालें आं सिनाया जानायबासो मिथिसिगोन दाहाय जायखिजाया फायग' लथारिसो संसै आङो गोखैया गोथावसिन जायो गोदैयाबो गोथाव जायो ओमफ्राय गोखैया गोथावसिन जायो आरो नाजों संबा देबाय आं फालेंखौ आयै गोलैबायसो नामा आलासिया फैबाय जोंहा साहा फुदुंसै फिसाजोखौनो साहा फुदुंनो थिनबाय आङो गाइखेर बुरजा होनानै गोथाव साहा लोंनोसै ओमफ्राय ओंखाम ओंख्रि मोनबाय गुसुसो जाजोबलायबाय साहा लोंनोसै दसे थानानै ओंखाम होनोसै बानलु होबाय दाउ बेदर जादों नोङो yes
आयै जाबावलायोलै गथ'आबो गोथाव मामि गोथाव गोथाव आयै अमा बेदर गुसु जाजोबलायबाय अमा बेदर ना फ्राय एवबावनोसै बेनिफ्राय दाउ बयलार बेदरा बेनिफ्राय मा दंमोनथाय आया जेबो गैया नैबेयो जाहैबाय फालेंजों ना ओमफ्राय दालि जाखां लोंखां बासुगावआव बेरायथावथावनो दोननानै फैनोसै आलासिफोरखौ जों बेरायहैनो लुबैनानैसो आरो दिनैहाय बेखायनो बेरायनो थांनोसै दोननानै फैनोसै साहा लोंनानै बै बाजाराव गाइखेर लाखानानै थांनानै साहा लोंनानै फैनोसै मुनुनि बिमा ओमफ्राय नैबे बिनानाव सिगाङाव गाखोनाया नै ओमफ्राय सेन्देल नांगौनो आरो जि सेन्देल गाफ्रामलायनानै बिबाय जरासे मोनबाय बिब'नि गोजामखौ बिदोंमोन बिब'आ हरथारा बेखायनो गोदान जरासे बायनानै हरबाय आं होनबा लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरो आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों बाय बाय